Hello everyone, खुलुमबाय, good morning गासिखौबो दिनैहाय फुंनि आं माने ब्लग स्टार्ट खालामदों आरोना दिनै मानो होनबा पेरेन्ट्स डे नालाय बेखायनो आं नोंथांमोननो ससे शेयार खालामनो होननानैहाय भिडिअखौहाय लानाय जादों आरोना थ' जायफ्रा आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो नोंथांमोना नायलांबाय थादो आरो सोरबाफोर गोदानब्ला आंनि चेनेलावहाय प्लिज अननानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै हो आरोना अननानैहाय थ' बिदिब्ला मा खालामो आं नोंथांमोननो शेयार खालामदों थ' बिदिब्ला आं दिनैनि ब्लगखौ स्टार्ट खालामसै आरोना बासन लाबाय आरोना ओमफ्राय गाइखेरखौ फुदुंसै आरोना इथिं बाबाया गाइखेर सेरनानै दोनफैबाय आरोना थ' लोंना लानोसै गाइखेरखौ लाना हायबाय आरोना बेयाव गाइखेरखौ फुदुंसै अरावहाय मानो होनबा ओरैबायदि गाज्रि आरोना मानो गेसआनो जोबना होदों आरोना मैयानि दिनावहाय ओमफ्राय बिनि सायाव आरो गेस डिलारावहाय माने गेसआनो गैया आरोना ओंखायनो उपाय गैया अरावनो गाइखेरखौ फुदुंनानै लाग्रोनोसै बिनि उनाव साहा फुदुंनानै ओंखाम संनोसै मैगं संनोसै आरोना दा दिनैहाय गिर्जाबो दं नालाय पेरेन्ट्स डेनि पुरा माने गेसआनो जोबना होखादों आरोना मैयाहाय मैगं संबाय थानायावनो आंहा ओमफ्राय दा बिदिनो माने गेसखौबो लायनो थाखाय फन खालामबा गेसआबो गैया आरोना जेराव गेस हरो बेयाव जायफ्रा आंनि भिडिअखौ नायदों पेरेन्ट्सफोर नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनि गासैनिसिम हेपि पेरेन्ट्स डे आरोना नोंथांमोनखौहाय जायफ्रा पेरेन्ट्सफोर आंनि भिडिअ आंनि ब्लगखौ नायदों नोंथांमोननिसिम आरोना एकदम गाराङानो माने गुजुं जाबाय थादों आरोनाथ' मा जादों मिथिस्राला आरोना गुजुगासिनो ओमफ्राय माने मुलि लोंबा दसे मोजां मोनगोन आरोना बिदि जागासिनो दं मा खालामो नोंथांमोननो देखायलांबाय थागोन आरोना दिनैनि दिनाव आबैनोहाय लाल सा फुदुंग्रोना लाबाय आरोना मानो होनबा बेयो गाइखेर सा मोनलोङा नालाय लाल सा फुदुङो जोंनिया गोदौगासिनो आरोना गाइखेर सा आरोना जोंनिया मामा बाबा आंजों साथामनिया गाइखेर सा आरोना बाद बाखिथ' बेलेगा लोंखाया आरोना बिबोनांफोरा जोंहा साहाखौ सुना लाबाय बाबानि मामानि आंनि ओमफ्राय आबैनि आरोना जों साब्रैल'सो साहा लोङो बाद बाखि रावबो लोङा आरोना थ' बिदिब्ला साहा लोंनानै लाग्रोनोसै आरोना जों बेदर लायनोसै ओरैनो मान बावनो थाखाय पेरेन्ट्सनि नामावहाय पेरेन्ट्सफोरनो होनो थाखाय लाना फैदों आरोना थ' इयो मामानो थाखाय एमब्रयडारि ब्लाउस ओमफ्राय लोगोसे चुरनि आरोना गिर्जायाव लानो थाखाय बेखौ एमब्रयडारि ब्लाउसजों चुरनिजों मामानो थाखाय आरोना आंनि बिखुनजोनि थाखाय ओमफ्राय नैबे जाहैबाय आंनि बिहावनि थाखाय आरोना थ' गस्ला लाना फैबाय आरोना बिहावनो थाखाय ओमफ्राय नैबे जाहैबाय बेयो आंनि बाबानि थाखाय लाना फैदों आरोना बाबानोहाय दायो हैनोसै आरोना ओमफ्राय बेखौ बे बिखुनजोनि बे बिहावनि ओमफ्राय बेयो आंनि बाबा आरोना आंनि जोनोमगिरि बाबा बिनो थाखाय बेखौ होगोन आरोना दायो आलु दं ओमफ्राय बे मुला फोराननाय आरोना गुन्द्रुयैनो संनो नागिरदों थ' दायो नै जों थांगासिनो आंनि न'आव आरोना बाबाखौ लोगो हमनो थाखाय आरोना पुरा दायो माने न'आव थांनानै बाबाखौ लोगो हमखांनानैहाय फैबाय आरोना ओमफ्राय आं भिडिअबो लाबाय थानाय जायासै आरोना पुरा भिडिअ लाग्राबो गैया जाहैबाय माने बाबाखौ लोगो हमनानै होनानैहाय ओमफ्राय दायो नै मैगं संगासिनो दङ आलु गुन्द्रु संगासिनो दङ आरोना ओमफ्राय दायो आलासिनो साहा लोंहोगोन आरोना गिर्जानि आलासिनो थ' बिदिनो प्रिपेरेसन खालामगासिनो दङ मा होयो फुदुंगासिनो दङ आरोना माने बानायगासिनो दङ आरोना साहा लोंहोनो थाखाय थ' गिर्जा जयैनि सिगां माने आलासिखौ साहा लोंनो लाना फैग्रोगोन आरोना टाइम जासान्दि थ' बेखौनो मावगासिनो दङ आरोना
फिसा मुवा होनानै जों मान बावनो सानदों एबा जोङो बिफा हिसाबै जोङो रेसपेक्ट होनो जोङो सानदों अननानै आं खावलायदों जाहाथे माबाखौ बान्थाखौ हरखादो दे एसे सेट जानानै जाय आंखौ मोनखांबाय थानो हासिगोन नामा बे उननिखौ मान बावनाय सिस्टेम जागोन ना फैजोंदो दे जोङो मान बावनो सानदों आरो बिमाफोरखौबो गानहोग्राया बिदि थांदों गानहोग्रा बिदि थां दे bisa cara singkat profil deh नाथाय नोंनि बाथ्राया बुंदों जे बुहुमाव जेसेबांखिनि गोबाव दिन बिमा बिफाजों लोगोसे थांनानै थागोन समाजजों लोगोसे थांनानै थागोन बे समाव बिमा बिफाजों लोगोसे समाजनि गेदेर गोलावफोरखौ मान सनमान होनायजों थांनानै थानांगौ नोंनि बाथ्राया जोंखौ इन्सट्राक्सन खालामदों प्रार्थना खालामदों दिनै जायफ्रा गसंबाय गावखौ फिसाला फिसाजो होननानै सिनायथि होबाय आं सासे बिमानि सासे बिफानि सासे गथ' होननानै गावखौ सिनायथि होदों नोंनियाव नम्र जादों बिथांमोनखौ नों बोर हो आसिरबाद खालाम दिनैनि थाखायल' बे नङा नाथाय बुहुमाव जेसेबांखिनि सान थांनानै थागोन गोथां महरै थागोन बे सानालागि बिमा बिफाजों लोगोसे समाजनि मण्डलिनि खाथि खालानि गेदेर गोलावफोरखौ मान सनमान होनायजों गावनि जिउखौ दैदेनलांनो थाखाय नों हेफाजाब खालाम गोबां समाव गोबां रोखोमनि जोंनि गेजेराव साननायफोरा फैयो गोबां समाव जोंनि गेजेराव गोबां रोखोमनि सान्थौफोरा फैयो दायो नै गेजेराव थांगासिनो दङ दायो गेजेराव थांगासिनो दङ आरोना न'निफ्राय ओंखारलांगासिनो दङ फुरा गानै जोमनाय थांगासिनो दङ आरोना बेलासिनि गेजेर बाजै थांबाय बाजैया नोंलाय थाङा मानो
नांगौ बेनिखायनो सेंग्रा सिख्लाफोर फंबाय बिनानावमोन जोंनि आखायाव जोंनि जिबनाव जेब्लानो सोलोंनो सम फैयो जेब्लानो जोंहा सोलोंनांगौनि सम फैगोन जेब्लानो जोंहा बेबायदि खाबुफोरा फैगोन जों जाहाथे इसोरनि बाथ्राखौ सोलोंनो जोङो थाम थिम जानो हायो इसोरनि बाथ्राखौ जाहाथे जोङो Donra.